क'क्राझार लाइफनि मानजानाय जिहेतु थुंगा ब्रैथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद नोंथांमोना खुंफुंबाय दिनैहाय माबायदि खुंफुंदों मोनसे मिरुआव साबेसे फरायसाफोरा खुलुमबाय आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मासिगिरि हिसाबै बेखौ दिनै फोरमायथिनो नागिरदों जे जोंनि क'क्राझार जिल्लायाव गासै 63टा सेन्टार दङ आरो बाहाय जोङो थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो गोबां खम मोनदों एसे खम मोनदों जोङो अब्लाबो जों मोजां रेसपन्सखौ मोनदों दिनै गार्जेनफ्राबो सेन्टारफ्राव जों नुदों फैदों बिथांमोना फरायसुलिफोरजों फरायसाफोरजों लोगोसे गार्जेनाबो खुब इन्टारेस्ट लादों मदद होफैदों आरो बे बेलायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि जे क्लास 6 निफ्राय 8 सिम बेखौ जों खालि फरायसुलिफोरखौल' बा फरायसाफोरखौल' बाहाय मोनसे दुंगानाय मोनाखै गार्जेनफोरखौबो दुंगानाय मोनदों जाहाथे उननि बे 9, 10 आव जे फरिखा बर' मिडियामजों होगोन बेफोरखौ साननानै हयथ' सिगांबोदों बेफोरखौ इनकारेजमेन्ट होदों आरो दहाय सिगाङाव एसे बुंलांनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिथाङा बुंलांदों सोलोंसा नेहाथारि बिथाङा जे OMR सिटखौ बाहायनाया बियो जेरै दुलाराय आसाम नाङैनो मोनसे गुन उत्सब फालियो बे गुन उत्सब फालिनायावबो OMR सिटखौ बाहायदों बे OMR सिट थिग बे लेखायैनो जोंबो OMR सिटखौ बाहायदों जाहाथे स्टुडेन्टफ्रा फरायसाफ्रा इयुनाव जाहाथे मोजां कम्पिटिटिभ परिखा मोजाङै होनो हायो गावनि रोंगौथिखौ सोलोंना लाखानो हायो इजि जाहैयो बे खारनाव होदों आरो जों सानो जे 64 जे माबा सेन्टार दं बे सेन्टाराव मोजां जाफुंलांगोन आरो आं बेखौ खावलायदों आंनि गोसो सिंनिफ्रायबो आं बिथांमोननो बे सुइसेस हरदों आरो जों गासैहाय बे मोनब्रै जिल्लायाव क्लास 2आव मोनदों जोङो 1976 बिनिफ्राय 7आव थाखोआव मोनदों 1732 आरो 6 थाखोआव मोनदों जोङो 8 थाखोआव मोनदों 1498 गासै 5210 फरायसा फरायसुलिफोरखौ मोननो हादों जों अब्लाबो जों मिजिं थिदों जाहाथे बिथांमोना मोजाङै होनानै गावनि जे रोंगौथि बेखौ दिन्थिलांनो हायो आरो बाहाय पास फेलना बारा गिदिर नङा बाहाय बे आनजादाव जे बाहागो लादों बेनिसो मोनसे गिदिर आरो गार्जेनफोरनि जेबायदि रेसपन्स मोनदों जों खुब मोजां मोनदों आरो जाहाथे उनावबो जे फैगोन बोसोरफ्राव जाहाथे बिथांमोना बे रोखोम हेफाजाब होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे थांखि बे थांखिखौ जाफुंहोनाय जिल्ला थाखो हिसाबै गिबि सारियाव मासि आवग्रिनानै बिथांमोननिफ्राय बान्था दं निस्सय होयो जों बेखौ बोसोरै होगासिनो दं देग्लायबो होलांगोन बेबायदि आरो